बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि 3 फेब्रुवारिनि बिसान। दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। गिबियावनो बयनिसिमबो आंनि फारसेथिंजायनिफ्रायबो गुरैयै खावलायहरनाय दि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बरा लिरथिखौ दैथायहरबाय था, लोगोसेनो अनसायलांबाय था। बिस्वनाथनि सनिया बसुमतारीनि खासि बिबाराबोदि साननैसोनिल'। जैस्री बर'नि थं गोमानाय गोरबो मिजिंफोरा सेवालि बिबार बायदि। क'क्राझारनि देरफुंसार बसुमतारीनि गोसोखांथि बै समनि। क'क्राझारनि जुबराज नार्जारीनि हाजो। क'क्राझारनि हादोरसा नार्जारीनि सोर नों अनजालि। दौलिं ब्रह्मनि बिग्रायारि आरो चिरांनि नब ब्रह्मनि थैज्रोबनाय मिथिंगा खन्थाइया सेबखांजादों आरो कामेस्वर बर'नि समनि थिननायाव आरो दिनेश गयारीनि माबोरै बावलांनो सुंद' सल'आबो सेबखांजादों।